हेलो लोगोफोर मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिहरबाय लोगोसे आसा खालामो नोंथांमोनखौ मोजाङै दङ होननानै आङो दायो मोनाबिलिनि खौरां लाना फैदों बा नोंथांमोना मोनथिनो गोनां बेखायनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय फारि फारियै माने बियो दहाय फुंनि नङा दे बियो दा बेलासिनि बा मोनाबिलिनि गोदानै आपडेट खालामना होनाय आरोना आं दहाय फुंबिलिनिखौथ' नोंथांमोननो खोन्थाखांखाबाय नालाय दिनै सानसेयाव गैयाबो 73 जन सानसेयावनो जोंनि आसामाव माने COVID-19 पजिटिभ मोनदों आरोना बे भाइरासजों साग्लोबजानाय मोनदों दिनै सानसेयावनो 73 मैया 100+ मोन आं नोंथांमोननि सिगाङाव मैयानो खोन्थाखादोंमोन 800नि बारगोन होननानै दिनै बेखायनो दिनै दायो बियो मा होनो 4 घन्टानि सिगां दे दहाय 4टासोआव बेखौ आपडेट खालामना होदों बेनो जाहैबाय 33 जना गोदान केसेस मोनदों आरोना बियो बबे जायगानि नायदिनै 10 जना जाहैबाय नगावनि माने 10 जना नगावनि 8 जना कामरुप मेट्र'नि आरो 7 जना जाहैबाय काछारनि आरो सासेया जाहैबाय हजाय सासे आरोना हजाय ओमफ्राय डिमा हासाव ओमफ्राय सानै करिमगन्ज आरो हाइलाकान्दि बिदि आरोना हाइलाकान्दियावबो सानै बिदि आरो ओमफ्राय बिनि उनाव नायबावदो नै बियो बावाखै दे दासो आधा घन्टानि एसे सिगां बेखौ आपडेट खालामना होदों माने 1 घन्टानि एसे सिगां आपडेट खालामबावदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दहाय बेसेबां मोननैबाव नै 33 जन मोनदे नै दा बेलासियाव माने मोनानै बेसेबां मोनबावखो आरो 25 जन बा 25 जन निउ केसेस मोनबावबाय दे बियो बबे जायगानि नायदों नै 13 जना जाहैबाय कामरुप मेट्र'निफ्राय बा कामरुप मेट्र'निफ्राय बिराद मोनगासिनो दं दे ओमफ्राय 4 काछारनिफ्राय आरो 3 जाहैबाय 3 जना धेमाजिनि आरो 3 जना बरपेटानि आरो 2 क'क्राझार जोंनि बड'लेण्डनि क'क्राझारावबो बड'लेण्डनि नोगोर क'क्राझार राजथावनि होनजायो नामा बड'लेण्डनि बहायबो आरो 2 मोनबावबाय दे ओमफ्राय दा टटेल बेसेबां जाखो होननानै बुङोबा नै जोंनि आसामाव आं मैयानो खोन्थाखादोंमोन 800 बारगोन होननानै बुंखादोंमोन आं मैया 700 सामथिंमोन दिनै बेसेबां जाखो 800 मा होनो 856 856 जाबाय आरोना दिनै पजिटिभा टटेल आरो जानाया बेनि गेजेराव बारग'नो हाबाय 87 जन दे 87 आरो दासिमबो जोंनि आसामाव माखासे बारग'नो हाखांनानैबो आरो एक्टिभ जानानै दंबाय थायो दाबो बेसेबां 762 762 जना दं आरो ओमफ्राय थैनाया गासै बेजों जिउ गोमानाया 4 जाबाय आरोना दा बेखिनिया नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जानो हागौ नोंथांमोना माने बेफोरखौ नायना लानांगौ आरोना सोरबा सोङोबा बेसे जाखो आसामाव साबेसे मा जाखो होननानै बुङोबा नोंथांमोना खोन्थानो हागोन आरो गुबुननो आरो नोंथांमोना सांग्रांथि थानो हागोन आरोना बेबायदि भिडिअ खालामनानै नोंथांमोननो खोन्थाहरबाय थायोबा माखासे नायनो गोरों बिथांमोनाथ' नायखागोन नाथाय माखासे जेनेबा जाय बिथांमोना इउटुबाव नायो ओमफ्राय माखासेखौ जेनेबा नायनो रोङिबो थायो नालाय बिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों अननानै जेनेबा नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बाय बाय